खुलुमबाय स्टुडिअ'आव आं दायो दङ राजिब बसुमतारी। फिन आरोबाव मणिपुराव हिंसायारि अरा जोंफिननो हमदों। नंगौ, बे समाव फिन आरोबाव मणिपुराव हिंसायारि मणिपुर रायजोआव दासिमबो हिंसायारि जाथाया जोबनानै थाङाखै। दासिमबो मणिपुर रायजोनि कुकी आरो मेइतेइनि गेजेराव अर जोंनायखौ मोनसेबो राजखान्थि दोलोआ खोमोरनो हायाखै। मणिपुर रायजोआव दासिमबो हिंसायारि जाथाया जोबनानै थाङाखै। फिन आरोबाव मणिपुराव अर जोंनो हमदों। दासिमबो मणिपुर रायजोनि कुकी आरो मेइतेइनि गेजेराव अर जोंनायखौ मोनसेबो राजखान्थि दोलो एबा आफादफोरा दबथायनो हायाखै एबा मणिपुराव जोंबाय खोमोरनो हायाखै। दासिमबो दाउ दाउ अर जोंगासिनो दं मणिपुर रायजोआव। खौराङाव मोननाय बायदिब्ला बे सानथाम एबा सानब्रैनि गेजेराव गासै 7 दाय गैयै सुबुंनि जिउ जोबनो गोनां जादों। कुकी आरो मेइतेइनि गेजेराव दाङाबाजियाव बे हिंसायारि जाथायाव दासिमहालागै बे सानबानि गेजेराव बे सानब्रैनि गेजेराव 7 दाय गैयै सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जादों। बे समाव फिन फोरमायबावदि राजखान्थि हिसाबै थिगैनो दं, नाथाय मणिपुरनि बे हिंसायारि जाथायखौ दबथायनो हायैया जोबोद दुखुनि बाथ्रा। बेजों लोगोसे मणिपुराव दुथांफोरनि गासै गं 20 गिख्रंथाव बमा मोननाय जादों होननानै गोबां खौरां बिजोङाव फोसावबाय थानायखौबो नुनो मोननाय जादों। फिन फोरमायबावदि मणिपुर रायजोआव दुथां सुबुंफोरनिफ्राय गासै एबा दुथां सुबुंफोरा दोनखोमानाय गासै गं 20 गिलु बालु बमाबो मोननो हादों एबा 20 बमा गिलु बालु मोननो हादों। हादरनि मोनसेबो राजखान्थि एबा मोनसेबो आफादा दासिमबो मणिपुरनि हिंसायारि जाथायखौ दबथायनो हायाखै। बे समाव बयबो मिथिगौदि हादरनि खना खनला बयबो मिथिगौदि मणिपुर रायजोआव मेइतेइ आरो कुकीनि गेजेराव माबायदि दाङाबाजि जादों आरो सान हर मोनफ्रोमबो समाव हिंसायारि अर जोंनो हमदों। दाय गैयै सुबुंनि गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानो गोनां जादों। गोबां लाइमोन सिख्लाफोरनि जिनाहारि जानो गोनां जादों। बे समाव फिन आरोबाव मणिपुर रायजोआव गिलु बालु अर जोंनो हमदों। दाय गैयै सुबुंफ्रा बे सानथाम सानब्रैनि गेजेराव गासै 7 दाय गैयै सुबुंफोरा कुकी आरो मेइतेइनि दाङाबाजिनि गेजेराव 7 सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जानायखौ जों खौरांखौ मोननो मोननाय जादों। दासिमबो मणिपुराव हिंसायारि अर जोंगासिनो आरो दासिमबो कुकी आरो मेइतेइनि गेजेराव जिउ फोजोबलायनाय एबा जिउ लालायनाया दासिमबो जोबनानै थाङाखै। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ।
आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसडि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसडि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसडि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन।